आसामनि चिफ मिनिस्टार बाय'डाइभारसिटि कलेज खुलिनो थाखाय बेयाव फैबायानो बेवहाय फैदों गोबां खम सुबुंनि गेजेरजोंनो बे प्रग्रामखौ लानो नागिरदों 200 जननिल' लिमिट होदों आसाम गभर्नमेन्टआ आरो जा बिटिआरनि चिफ सारा बेयाव नेना दं आरो लरेन्स सारमोन नेना दं इउजि सारमोन गोनां सारमोन नोंथांमोना हायोब्ला एसे गेसेङै जिरायनानै थानो नांगौ पुलिसफोरा साउन्डआ जाखाजोब्बाय ना नोंथां हेलौ साउन्डआ रेडि माने कलेज अफ एग्र' फरेस्ट्रि एन्ड बाय'डाइभारसिटिनि मोनसे प्रग्रामाव बेखौ फाउन्डेसन स्टोनाव बेखौ अपेन खालामनो बा जागायजेननो थाखाय आसामनि CM मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैदों गोबां गोजोननाय बाक्सा जिल्लायाव जादों बेयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला नै खाथियावनो बाफैबाय नायदो आसामनि मानगोनां CM सारा सफैबाय हेलिकप्टारा बाबाय बिटिआरनि मानाव गेदेर चिफ सारा आर'नाइ लानानै बै जायगायाव दं आवगायबाय बिटिआरनि चिफ सारा बै बिथाङानो बिटिआरनि चिफ सार आरो प्रमद बर' सारा थांबाय आर'नाइ लाबाय इउजि साराबो लाबाय हेलिपेड बानायब्रबनो गोनां जाबाय ini chief sara ada CM sara ilai nei hello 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 monitor hello hello बिथांमोना नैबे गुफुर नुनाय नैबेयावहाय माने फाउन्डेसन खालामनायखौ खुलिगोन बेखेवगोन बेयाव दं जोंहा राकेश सार EM अफ बिटिआर आं बैसिम थांथ'ला मानो होनोब्ला दायो बिथिं थाङोब्ला कभिडनि प्रट'कलनि एसे प्रब्लेम जागोन नालाय आरो सासे गिदिर CM सारनि फारसेथिंजाय बिदि दावबायलाङोब्ला एसे प्रब्लेम जायो बिथांनि प्रटेक्टरफ्रा बेयाव हाबबाय बिथाङा बेखौ बेखेवग्रोसिनोसै गोबां रायजो राजाफोरा बिथांमोनहा कभिड प्रट'कलखौ मानिनो गोनां जादों आरो बेसेबांबा गोजान गोजान
बेसेबांबा गोजान लामानिफ्राय नायनो गोनां जादों नाय ओइ बेयो आरो बेवहाय गोबां खम सुबुं आरो डिसटेन्स आरो बयनियावबो मास्क नाय बेसेबांबा गोजाननिफ्राय नायनो गोनां जादों मानो होनोब्ला आसाम गभर्नमेन्ट बिथोन होनाय बायदि बे खामानिखौ मावनो गोनां जादों आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टारा फैबाय आवगायजेनबाय जा लरेन्स सारा नै मानाव गेदेर एमएलए लरेन्स सार बिथाङा हाबबाय बेसेबांबा बुरजा मानसि आरो लोगोसे foundation stone laying ceremony of the College of Agroforestry and Biodiversity. Pila Sara speaker जाना दंफैयो दायो means बेखौ सामलायथ'गासिनो दं जोंना मिडिया लोगोफ्रा गोबां सुबुंफोर लामानिफ्राय नायनो गोनां जादों नाय आसाम गभर्नमेन्टआ 200 नि बारा एलाउ होआखै मेन्डेला सारा नायदो मेन्डेला सार खेराइ हान्जा बिथांमोनखौ उनखैजाय थाफैनो खावलायबाय बेखै थांनो नांला उनखैजाय थाबाय थानांगौ थियारि जानानै रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो खनले निमाहा बिनाय जाबाय दिनैनि बे हाबाफारियाव COVID-19 नि प्रट'कल बेखौ मानिनानै जोङो दिनैनि बे हाबाफारियाव गासै रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लाहोनो हायाखिसै दा जायफोर बिथांमोना बे हाबाफारिखौ गोजानाव थानानै नायनो एबा जाफुंहोनायाव मदद होनो नागिरदों बिथां गासै रायजो राजामोनखौबो एसे डिस्टेन्सखौ मेइनटेन खालामनानै गेसेङै थानानै जाहाथे नायहरो बेनि थाखाय गले खावलायहरनाय जाबाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ एसे गेसेङै थानो थाखाय खावलायहरबाय जायफ्रा गोजानाव गसंनानै एबा जिरायनानै दङ हाबबाय सेमसारा दायो जोङो जोंनि आसामनि जातीय संगीत बेखौ रोजाबनो नागिरदों गासै रायजो राजा बिथांमोनखौबो गसंनानै बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय Thank you.
ধন্যবাদ থাকিল।